खुलुमबाय गिबि गिबि आङो सासे इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनि मासिगिरि जानानै आं बयखौबो खुलुमगोरनाय जासिनाय थाबाय। दिनैनि आङो ससियेल मिडियाआव फैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोंहा दानि सोलिफु बिटिसि सरकार जे बिपिएफ सरकार दैदेननाय हाग्रामा महिलारिनि जे सरकार दिनै बे सरकारा दिनै मोनसे जोंहा जोंनि बिटिसिआव मोनसे फरेस्टनि जब बे फरेस्टनि जबखौहाय दिनै जोंनि बिटिसिआव थानाय दिनै गासैबो हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बेवहाय गोबां इन्ट्रेस्ट खालामनानै साख्रिनि थाखाय बेवहाय गावखौनो खस्थ' खालामफैदों। बेखौ नुनानै आङो इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनि मासिगिरि जानानै आङो बिटिआर सरकारनि गिबियाव आं धन्यबाद जासिग्रोनाय थाबाय। आं दिनै बुंनो नागिरनाय गुबै बाथ्राया जाबाय मा जे जोंनि बारग' एक्स एनडिबिफ्रा बे फरेस्टआव सोरबाफोर जुदि बाहागो लाहैदोंब्ला आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे नोंथांमोनहा जुदि मोजाङै मोजां गावनि थांखि बिथांखि सहैनो हाबायब्ला जोंनि आगोलाव सिसपायार जानानै थांनाय जिहेतु माखासे गभर्नमेन्टनि प्रुफ आइ कार्ड दङमोन बे आइ कार्डफोरखौहाय जाहाथे नोंथांमोननि उइनार जानायावहाय जाहाथे बे जबावहाय बे कार्डआ बे सिनायथिया नोंथांमोननि एक्स एनडिबिनि बेयाव बाहागो लानाय फंबायफोरनि जिहेतु बेवहाय खामानि होयो मदद होथों। जाहाथे बेखौ नुनानै जोंनि दानि बिटिसि सरकारनि जिहेतु बे खामानियाव मावनो होनानै बिथोन होजानाय सिएसपि बर्डनि सारमोनहा बा बिटिसि सरकारनि फरेस्टनि इएम सारमोनहा दिनैहाय बे जोंनि सिसपायाराव थानाय कार्डखौ नुयोब्ला जुदि बिथांमोना उइनार जानाय बिथांमोनखौ दिनैहाय अननानै हयथ' बिथांमोनहा बेहाय मदद खालामनो हागौ बे कार्डखौ नुयोब्ला। बेनिखायनो जाहाथे सोरबाफोर जुदि जोंनि बारग' एक्स एनडिबिफ्रा खारनानै हानाय दङब्ला बे सिसपायाराव जों मोननाय कार्ड आसाम सरकारनिफ्राय मोननाय कार्ड बे कार्डखौहाय जाहाथे नोंथांमोननि डकुमेन्ट्सजों जिर'क्स खालामनानै गाथिफानानै होयो। आं बेखिनिखौनो दिनैहाय नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बारग' एक्स एनडिबि फंबायफोरखौहाय सोरबा बाहागो लादोंब्ला देरहालांनो हादोंब्ला खारनो हादोंब्ला बेखौहाय सुजाबना होनो थाखाय आं खावलायदों। मानो होनोब्ला दिनैहाय जोंनि बिटिसि सरकारा जोंनि एक्स एनडिबिनि माखासे दुखु खस्थ'खौ मोनथिगौ। जाहाथे बे दुखु खस्थ'खौ मोनथिनाय हिसाबै बे प्रुफखौ मोननानै जाहाथे दानि जिहेतु डिपार्टमेन्ट हिसाबै साख्रि होनाय बेवहाय मदद होथों बा मदद मोनगोन बे कार्डजोंनो। आं बेखिनिखौ मिजिंथिनानै नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों आं खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ, खुलुमबाय।